हाग्रामा महिलारिखौ आसामनि सासे मन्थ्रिया लोगो हमफैनाया बे जेबो नङा। बेयो क'क्राझाराव बिजेपिनि स्टेट डिस्ट्रिक्ट एक्जिकिउटिभ दंमोन, बाहाय बेयो फैदों आरो बाहाय साहा लोंनो हाबदों। आरो हाग्रामा महिलारिया गोदो जिहेतु बिजेपिनिनो एलायन्समोन, फुराना मोनसे बन्धु दङ, राजनैतिक जेबो गैया बेवहाय। आरो बिसोर लोगो हमलायनानै मा रायलायदों रायलाया बे बाथ्राया जेबो नङा, खारन जोंनि एलायन्सआ दिल्ली जे नेशनेल पार्टी नेशनेल जे कमिटि जेपि नाड्डानि दैदेननायाव आरो इउपिपिएल प्रमद बर'नि दैदेननायाव तो एलायन्सआ जिहेतु दिनैसिमबो दङ, बेखौ लानानै बेखौ जेबो स्पेकुलेसन खालामनो नाङा, राजनैतिकबाबो जेबो गैया। बेफोरनि सायाव आं जेबो कमेन्ट होआखै। हाग्रामा महिलारिखौ आसामनि सासे मन्थ्रिया लोगो हमफैनाया बे जेबो नङा। बेयो क'क्राझाराव बिजेपिनि स्टेट डिस्ट्रिक्ट एक्जिकिउटिभ दंमोन, बाहाय बेयो फैदों आरो बाहाय साहा लोंनो हाबदों। आरो हाग्रामा महिलारिया गोदो जिहेतु बिजेपिनिनो एलायन्समोन, फुराना मोनसे बन्धु दङ, राजनैतिक जेबो गैया बेवहाय। आरो बिसोर लोगो हमलायनानै मा रायलायदों रायलाया बे बाथ्राया जेबो नङा, खारन जोंनि एलायन्सआ दिल्ली जे नेशनेल पार्टी नेशनेल जे कमिटि जेपि नाड्डानि दैदेननायाव आरो इउपिपिएल प्रमद बर'नि दैदेननायाव तो एलायन्सआ जिहेतु दिनैसिमबो दङ, बेखौ लानानै बेखौ जेबो स्पेकुलेसन खालामनो नाङा, राजनैतिकबाबो जेबो गैया। बेफोरनि सायाव आं जेबो कमेन्ट होआखै। हाग्रामा महिलारिखौ आसामनि सासे मन्थ्रिया लोगो हमफैनाया बे जेबो नङा। बेयो क'क्राझाराव बिजेपिनि स्टेट डिस्ट्रिक्ट एक्जिकिउटिभ दंमोन, बाहाय बेयो फैदों आरो बाहाय साहा लोंनो हाबदों। आरो हाग्रामा महिलारिया गोदो जिहेतु बिजेपिनिनो एलायन्समोन, फुराना मोनसे बन्धु दङ, राजनैतिक जेबो गैया बेवहाय। आरो बिसोर लोगो हमलायनानै मा रायलायदों रायलाया बे बाथ्राया जेबो नङा, खारन जोंनि एलायन्सआ दिल्ली जे नेशनेल पार्टी नेशनेल जे कमिटि जेपि नाड्डानि दैदेननायाव आरो इउपिपिएल प्रमद बर'नि दैदेननायाव तो एलायन्सआ जिहेतु दिनैसिमबो दङ, बेखौ लानानै बेखौ जेबो स्पेकुलेसन खालामनो नाङा, राजनैतिकबाबो जेबो गैया। बेफोरनि सायाव आं जेबो कमेन्ट होआखै। हाग्रामा महिलारिखौ आसामनि सासे मन्थ्रिया लोगो हमफैनाया बे जेबो नङा। बेयो क'क्राझाराव बिजेपिनि स्टेट डिस्ट्रिक्ट एक्जिकिउटिभ दंमोन, बाहाय बेयो फैदों आरो बाहाय साहा लोंनो हाबदों। आरो हाग्रामा महिलारिया गोदो जिहेतु बिजेपिनिनो एलायन्समोन, फुराना मोनसे बन्धु दङ, राजनैतिक जेबो गैया बेवहाय। आरो बिसोर लोगो हमलायनानै मा रायलायदों रायलाया बे बाथ्राया जेबो नङा, खारन जोंनि एलायन्सआ दिल्ली जे नेशनेल पार्टी नेशनेल जे कमिटि जेपि नाड्डानि दैदेननायाव आरो इउपिपिएल प्रमद बर'नि दैदेननायाव तो एलायन्सआ जिहेतु दिनैसिमबो दङ, बेखौ लानानै बेखौ जेबो स्पेकुलेसन खालामनो नाङा, राजनैतिकबाबो जेबो गैया।